साखाफाराया बुंनो थाङोबा दिनैनि गेजेराव अलमोस्ट जोब्बाय जिखुनु जाया आं बेखौ सिगां बुंनायनि सिगां आं नोंथांमोननो प्रिन्ट मिडिया बा इलेक्ट्रनिक मिडियानिफ्राय सफैनो हानाय नोंथांमोननो आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखरखौ बावग्रोबाय दा नोंथांमोना प्रिपारेसननि सोमोन्दै सोंनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनांगोन दिनै गाबोननिफ्रायनो जानोसै मात्र 22 घन्टासोल' बाखि दङ बेखौ आराम्भ जानो थाखाय दा जों बुंनो थाङोबा अलमोस्ट गासिबो बुंनो थाङोबा मेइन पेन्डेल ओमफ्राय जोङो मोनद' पेरालालि माने माखासे टेकनिकेल सेसन जागोन बेफोरनि थाखाय गासिबो दम माखासे माने सेमिनार हलफ्रा रेडि जाजोब्बाय आरो सारियफाले जिखिनि बिउटिफिकेशननि थाखाय जिखिनि माबानि थाखाय प्रिपारेसन खालामनांगौमोन बेबो अलमोस्ट जोब्बाय दा मात्र स्टार्ट खालामनो थाखायल' जों समखौ नेनानै दङ आरो बिनि बादैबो जोंहा माखासे टेकनिकेल सेसनफोरनि थाखाय दिनै जोंहा जोंनि गेजेरावनो दंफाखायो टेकनिकेल सेसननि चेयारमेन गावनो दङ दा बिथाङाबो गावनि बेनि सोमोन्दै एसे बुंगोन दा बेनि सिगां आङो एसे आइडिया एक्सुअलि नैबे बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि आइडिया बोरै फैजेनगोरा बिनि सोमोन्दै आं एसे बुंनो सानो आरो दा फैजेननायखौ जों जेरैबायदि जों शिब सारजों प्रमद बर' सारजों रायलायनानै जा मोनथिदों बा मोनदों दा बेखौ जों गुसुङै बुंनांगोन जे बडलेण्ड एरिया बिटिआर आगोलाव जोंखौ जेखौ जों बिटिएडि होनना मिथियोमोन बेहाय जोङो बयबो जोंनि बडलेण्डनि बाहेरानि मानसिफ्रा मा होनना मिथियोमोन मोनसे डिस्टार्ब एरिया एक्सट्रिमिस्ट डमिनेटेड एरिया इन्सार्जेन्सिनि माखासे एक्टिभिटिस बाहाय बिराद सोलियो होनना बयबो मिथियोमोन खिन्थु बियो जेला जोंनि नैबे बिटिआर एकर्ड 2010 नाव जोंनि अनारेबल दानि बिटिसिनि चिफनि दैदेननायाव जेला एकर्डआ जानानै थाङो बेनिफ्राय जोङो मोनसे गोदान मोनसे आबहावाखौ जों मोननो हादों बे गोदान मोनसे इनभाइरनमेन्ट मोनसे एटमसफियारखौ मोननो हादों बे जाहैबाय मोनसे पिसफुल मोनसे सान्थि होननाय जिनिसा परिबेसा गिदिंबोफिनदों आरो मानोना जों बेखौ जोङो एसे कनफार्म भाबै जों बुंनो हायो जे खारना जाहैबाय बे सिगाङाव माखासे एक्सटर्सन किडनेपिं माखासे मार्डार माखासे माने इन्सार्जेन्सि एक्टिभिटिसफ्रा सोलियोमोन खिन्थु नैबे जेला जे समनिफ्राय जोंना एकर्डआ 2020आव आन्डार द एबल लिडारशिप अफ प्रमद बर'नि माबायाव जेला जानानै थाङो बेनिफ्राय जों खमायबोनायखौ नुयो दा फैयै फैयै दिनैसिमाव जों ओरैबायदि जों बुंनो हायो जे नैबे जिनिसा गोजोन आरो सान्थिया गिदिंबोफिनबाय जों नैबेखौ एखे कनफार्म मोनसे माबाजों क्लेम खालामनानै लानो हायो आरो जों दा जे जोंनि नैबे बिटिआर रिजनाव जे सान्थिया जे गिदिंबोफिनबाय पिसफुल मोनसे एटमसफियार फैफिनबाय नैबे मेसेजखौ जों बाहेरायाव हायो नैबेफोर मोनफा मोनफा प्लेटफर्मनि गेजेरजों जों दैथायहरनो हायो आरो दा जों माखासे दिननि सिगां जों मोनसे माबा जाना थांखाबाय जोंहा लिड फेस्टिभेल बेबो इन्टारनेशनेल माबायाव खालामनाय जादोंमोन ओमफ्राय थिग बेबायदिनो बे जाहैबाय 6, 7, 8 जुननि दाखालि जानुवारि माबायाव जादोंमोन होनबा इन्टारनेशनेल लिड फेस्टिभेल एक्जाक्टलि इन द सेम वे इन द सेम लाइन नैबे दानि जोंनि बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाबो दा बाहाय ओरैबायदि माबा जोंना गुबुन हादोरनिफ्रायबो फ्रम एब्रड अल्स' देर आर स' मेनि गेस्ट आर कामिं आरो बिसोरनि गेजेरजोंनो आरो नट अनलि फ्रम एब्रड फ्रम उइदिन दा कान्ट्रि देर आर स' मेनि स्पिकार्स दे उइल बि कामिं दा जोङो बैसोरनि थ्रुयै जोङो नैबे मेसेजखौ जाहाथे जों बिसोरनि गेजेरजोंनो जों दैथायहरनो जे बिटिआरआवबो जे पिसफुल मोनसे एटमसफियारा फैफिनबाय आरो बे पिसफुल एटमसफियार फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा फैनानै बाहाय जिखिनि एक्टिभिटिस लानोबा होनो गोसो जायो बिसोर फैनो हागोन आरो इभेन दा कर्परेट इनभेस्टर्स दे केन अलस' काम एन्ड इनभेस्ट बिसोरबो फैनानै जोंनि नैबे बिटिआर रिजनाव नैबे जिनिसखौ खामानिखौ लाफैनायनि गेजेरजों माखासे इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन जायनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआरआ जौगालांनाय फारसे आवगायलांनो हागोन आरो नैबे जों दहायनो आं बुंखादों जोंहा टेकनिकेल सेसननि चेयारमेना दङ आं स्लाइडलि ओरैनो कয়েকটা राफ मोनसे सामारि माखौ बुंनो लुबैयो जे 19 थेमेटिक एरियास 19 थिम्सनि सायाव जोंनि माखासे डिसकासन माखासे माने सेमिनार वर्कशप पेनेल डिसकासन इनभाइटेड टक्स बहुत नैबे 9टा थिम्स बेनि सायाव जागोन आरो नैबे थिमा ओरैबायदि थिम जोंनि नैबे रिलेटेड बिटिआरनि माखासे जौगानायनि माखासे आयदाफोर माखासे थायो बैसोरजों रिलेटेड माखासे टपिकफोरखौ लानानै नैबे गासिबो सावरायनाया जाजोबगोन जाय सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि माखासे स्टुडेन्टआनो होन एन्टारप्रेनियर भेन्डर्स माखासे वर्क लेबारार्स farmers they can learn quite a lot out of this knowledge festival दा in details नैबे टेकनिकेल सेसनखौ
मोजाङै बुंफोरनानै ब्रिफिं होनो थाखाय आं जोंनिनो इउनिभारसिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जु बसुमतारीखौ बुंनो आं एसे खावलायग्रोबाय। बेनि फुंबिलि समावहाय सफैनो हानाय बयनिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जे जोङो दानो मिथिनो मोनबाय जेनोखि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जेखौनोखि 27निफ्राय जागायजेनगोन जे फ्रम 27 to 2nd of March बे थारिखआ थि जाखाबाय आरो एज पार आवार रेकर्ड माबा थामथिम जानाय बादि दानो गासै प्रिपारेसनफ्रा जाबाय आरो बेनि बे जेनोखि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेनि जे कनसेप्ट नट ब्रिफ कनसेप्ट नटखौ दानो जोंनि मानगोनां रेजिस्ट्रार सारा दानो फोरमायथिखाबाय। बेजों लोगोसे जेनोखि मेइन बे प्रग्रामनि हाबाफारि बे जादों टेक्निकेल सेसन्स पेरालेल टेक्निकेल सेसननि थाखाय बेहाय एरेन्जमेन्ट खालामनाय जादों। बिसेसकरि जेरै जों मिथिबाय दानो मर देन 18 टिम्सफ्रा दानो थि खालामनाय जादों आरो बे 18 टिम्सनि सायावहाय गुबुन गुबुन गावबागावनि गियानफोरखौ शेयार खालामनो थाखाय दिनै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय जोंनि हादोरनिफ्रायबो गोबां फुंखा सुबुंफोरखौ हांख्रायनाय लाबोनाय जादों आरो बिथांमोना गावसिनि कनफार्मेशनखौ दानो होबाय आरो खायफाया दानो सफैजेनबायबो दहाय फुंनिफ्राय सफैजेनबायानो आरो जोङो मर देन 200 रिसर्स पार्सन्स फ्रम within the country as well as from abroad we are expecting by tomorrow and one of the मोनसे गोनांथार बिषया जाहैबाय बाहाय गाबोननि सानावहाय जोंनि गेजेराव मानगोनां जोंनि खाथिनिनो हादोरनि मानगोनां प्रफेसर इउनिस सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन। बिथाङा सासे लार्नेड प्रफेसर सुबुं फुंखा सुबुं जायानाखि दिनै बांलादेशनि एन्टायार इक'नमिखौ सोलायनायाव गोबां मदद होदों। बेनि थाखायनो जों सानदों बिथांनि बेहाय नुजाथिनाया बियो गोबां एवारनेसखौ जोंनि गेजेराव लाबोगोन आरो बेजोंनो जोंनि बेहाय खामिनाय जेनोखि सुबुंफोर दङ बिथांमोना बिनिफ्राय मुलाम्फाखौ बा बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन होनना जों फोथायो। दा आं बुंनो नागिरनाया जेनोखि टेक्निकेल सेसननि बाथ्रा जों बुंदोंमोन बेहाय 18 टिम्स दङ। बे 18 टिम्सनि सायावहाय सानसेयावहाय 6 पेरालेल सेसन्सखौहाय दोननाय जादों आरो मोनसे सेसनावहाय मोनसे टेक्निकेल सेसनाव मर देन 400 पार्टिसिपेन्ट्स आर गोइं टु पार्टिसिपेट मोनसे टेक्निकेल सेसन एस ए हल जों लायोबा वी कैन सी दैट about 2,400 participants will be participating every day in technical sessions. तारमाने मोनसे सेसनावहाय 400 बा 6टा टेक्निकल सेसन दं। बे 6टा टेक्निकल सेसनाव जोंहा 2,400 स्टुडेन्टफ्रा आरो गुबुन गुबुन बिथिंनिफ्रायबो सुबुंफ्रा बाहाय पार्टिसिपेन्टफ्रा बाहागो लागोन। दा बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखायहाय इउनिभार्सिटिनिफ्राय एस वेल एस उइथ दि इनिशिएटिभ अफ बिटिआर गभर्नमेन्ट जोङो मोनसे राना प्रग्राम लादोंमोन रिसेन्टलि कलेजाव वी हैव अबाउट 59 कलेजेस एफिलिएटेड टू दिस यूनिवर्सिटी आरो बे 59 कलेजफ्रावहाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे फोरोंगिरिफोर दं प्रफेसारफोर दं बिथांमोना बे कलेजफ्राव थांनानै बे राना प्रग्रामनि गेजेरजोंहाय मोनसे सांग्रांथिखौ लाबोदों। बेनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानानै बिथांमोनखौ मिथिहोदों। बेनि थाखायनो दिनै जों मिथिनो मोन्दों जे गोबां कलेजानो गासै कलेजानो दिनैहाय बे हाबाफारियाव लोगो लानो थाखाय दानो थाम थिम जादों आरो बिथांमोना फैनो थाखायबो थाम थिम जानानै दङ। स' वी आर अल्सो प्रिपेयार्ड हियार टू रिसिभ देम बिथांमोनखौ जों नाजावनो थाखाय दानो थाम थिम जानाय दं एन्ड वी आर एक्सपेक्टिं देट बाय देयार पार्टिसिपेसन बिथांमोननि बाहाय लोगो लानायनि गेजेरजों जोंनिनाखि जे 18 टिमनि सायाव जे टेक्निकेल सेसनफोर दङ बे टेक्निकेल सेसनफ्रा साक्सेस जागोन होननानै जोङो बे समावहाय मिजिंथिदों। आरो मोनसे बिषया जाबाय जोङो सानदों जे बे जेनोखि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जे खुंनो जों थांगासिनो दङ बे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला बाहाय जोंनि बे ओनसोलनि जेनाखि गियान बिभिन्न बिथिङावहाय जे गियानफोर दङ बे गियानफोरखौहाय शेयार खालामलायनाय जोङो जोंनि हादोरनि जे गियानफोर दङ बे गियानफोरखौ गुबुन हादोराव जेनोखि एखे टिमफोरनि सायाव जे नलेजफ्रा दानो दङ बेजोंहाय जोङो मोनसे रुजुलायनाय बा कम्पेरेटिभ मोनसे सावरायलायनायखौ जोङो बाहाय लाबोनो नागिरदों आरो जोङो फोथायो बिथांमोननि शेयारिंजों नलेज शेयारिंजों जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्राबो बेनिफ्राय गोबां इनफरमेसनफोरखौ मोननो हागोन आरो बेजोंनो बे ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ फैगोन होननानै जों मिजिंथिदों। स' आं सानो बे टेक्निकेल सेसननि सायाव बुंनांगौआ एसेनोसै। बेनि सायावबो जोङो बेनिखौ जों सानदों जे जायफोरखौनाखि जोङो हांख्रायदों बिसेसकरि गेस्ट आर फ्रम इउएसनिफ्राय जोङो दङ ब्राजिलनिफ्राय दङ बेदिनो इउरपनिफ्राय जोङो नायोब्ला जार्मानि पलेण्ड बेफोरनिफ्राय दङ ओमफ्राय साउथ इस्ट एसियानिफ्राय मस्टलि जोंनि रिसर्स पार्सनफ्रा फैगासिनो दङ। दानो सारा बुंखाबाय मर देन 35 international resource persons are going to participate in this event and along with this we have about 200 participants within the 200 resource persons from within the country who will be coming to participate in this event. So बेखौनो बुंनानै आङो आंनि बे सुंद' बुंनायखौ बाहायनो दोनथ'बाय।
बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099934114 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।